खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। थामथि खोलोब लकसभा बिसायख'थियाव सा 40 बिजाथिफोरनि गेजेराव सा 15 क्ररपति। दिल्लीनि उनाव आहमेदाबादाव फरायसालिखौ बमाजों उरायहोनो हुमखि। हाइलाकान्दि पुलिसआ गोबां रां आरो बेंकनि फोरमानलाइफोर जब्द खालामदों। मणिपुराव गोबां अखा बारहुंखा बारनायनि जाहोनाव फरायसालिमाफोरखौ बन्द फोसावदों। मणिपुरनि हाजो आरो हायेन ओनसोलनि जिल्लाफोराव हाथियार जब्द खालामनो हादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आसामाव थामथि खोलोबनि बिसायख'थिनि दावहायाव बारसोमनाय गासै सा 40 बिजाथिफोरनि गेजेराव सा 15 बिजाथियानो क्ररपति। बै कौटिपति बिजाथिफोरनि गेजेराव AIUDFनि आफादगिरि आरो टुब्रि बियाबनि बिजाथि बदरुद्दीन आजमलआ दोहोनिसिन। रिपर्ट बायदिब्ला आजमलनि गासै सम्पथिया 155 कौटि रां। नैथि सारियाव दङ बरपेटानि उदां बिजाथि दुलु आहमेद। दुलु आहमेदनि गासै सम्पथिया 57.41 कौटि रां। थामथियाव टुब्रिनि कंग्रेस बिजाथि हरकिबुल हुसैन। बिनि गासै सम्पथिया 22.80 कौटि रां। मख'नो गोनांदि क'क्राझार लकसभा बियाबनि BPFनि बिजाथि खाम्फा बरगयारिनि सम्पथिनि बिबाङाबो 22 कौटि रां। गुवाहाटीनि कंग्रेस बिजाथि मीरा बरठाकुरनि सम्पथिया 2.10 कौटि रां। गुवाहाटीनि BJP बिजाथि बिजली कलिता मेथिनि सम्पथिया 1.61 कौटि रां। बरपेटानि AJP एपा मित्रजोतनि बिजाथि पनिभूषण चौधुरियाबो 3 कौटि रांनि सम्पथिनि बिगोमा। बेबायदियैनो टुब्रिनि AJPनि बिजाथि जावेद इस्लामनि सम्पथिया 1.57 कौटि रां। क'क्राझारनि UPPLनि बिजाथि जयन्त बसुमतारिनि सम्पथिया 2.28 कौटि रां। बरपेटानि CPIMनि बिजाथि मनोरन्जन तालुकदारनि सम्पथिया 1.65 कौटि रां। तृणमूल कंग्रेसनि बिजाथि आबुल कालाम आजादनि सम्पथिया 1.31 कौटि। गुवाहाटीनि एकम सन्तान भारतनि बिजाथि अमिताभ शर्मानि सम्पथिया 13.88 कौटि। बरपेटानि उदां बिजाथि जगन्नाथ रायनि सम्पथिया 2.53 कौटि। गुवाहाटीनि उदां बिजाथि गकुल चन्द्र सिंह काजी नेकिब आहमेद मोनाबो साफा कौटिपति। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला आसामनि मोन 14 लकसभा बियाबनि गासै सा 143 बिजाथिफोरनि गेजेराव सा 49 बिजाथियानो कौटिपति। दिल्लीनि फरायसालिफोरखौ बमाजों उरायहोनो हुमखि होनायनि उनाव बे खेबाव गुजरात आहमेदाबादनि फरायसालिफोरखौ बमाजों उरायहोनायनि हुमखि होदों। रिपर्ट बायदिब्ला आहमेदाबादनि गं 8 फरायसालिफोरखौ बमाजों उरायहोनो इमेलनि गेजेरजों हुमखि होदों दुथांफोरा। ओरैहाय बे हुमखिया फैनायनि उनावनो आहमेदाबादाव फरायसाफोरनि दिथागिरि आरो फोरोंगिरिफोरखौ समखि होदों आरो पुलिस बिफाना जिरायनाय गैयालासेनो माखासे फरायसालियाव सार्च अपारेशन खालामदों। नाथाय जेबो रोखोमनि सन्देह गोनां मुवा बेसादखौ मोननो हायाखै। बेजों लोगोसे सिनाय मोनै सुबुंनि बे हुमखिखौ लानानै गिनो नाङा होननानै दिथागिरिफोरखौ खावलायदों पुलिसआ। मख'नो गोनांदि बावैसो सान सिगां दिल्लीनि फरायसालिफोरखौ बमाजों उरायहोगोन होननानै इमेलनि गेजेरजों हुमखि होदोंमोन। दिल्लीनि गं 100निबो बांसिन फरायसालिफोरखौ उरायहोनो हुमखि होदोंमोन। नाथाय उननि समाव बियो नंखाय होननानै रोखा जायो। हाइलाकान्दि पुलिसआ मोनसे गोख्रों अपारेशन खालामनायनि गेजेरजों 51 लाख रांनिबो बांसिन नोगोद रांजों लोगोसेनो लन होग्रा सासे सुबुंखौ ग्रेप्तार खालामनाय जायो। बे अपारेशनखौ लाला बाजार पुलिस थानानि सिङाव थानाय सरबान्तापुर ओनसोलनि तपन नाथनि न'आव सिग्रोमनाय जादोंमोन। लाला पुलिसनि बेबायदि अपारेशन खालामनायाव बेंकजों सोमोन्दो गोनां गोबां धोन आरो फोरमानलाइफोरखौ मोननो हानाय जादों। जब्द खालामनायाव गासै 51 लाखनिबो बांसिन नोगोद रां, गोबां बेंकफोरनि नाम गोनां ATM आरो गोबां गुबुन सुबुंफोरनि बेंक पासबुक मोननो हादों। दासान्दि तपन नाथनि बेरेखायै बिजिरनो थाखाय थिरांथा लानाय जायो।
मणिपुर रायजोनि गिबि मन्त्रि एन बीरेन सिंहआ सोलिगासिनो थानाय बोथोरनि गाज्रि हालोदखौ नोजोर होनानै फरायसालि आरो सोलोंसालिमाफोरखौ 6 मे खालारनिफ्राय 7 मेसिम साननैनि थाखाय बन्द जागोन होननानै फोसावदों। गावनि टुइटारनि गेजेरजों गिबि मन्थ्रिया बेबायदि हालोदनि समाव गावबा गावनि न'नि सम्पथिफोरखौ रैखाथि होनो थाखाय सोरखारनाव दाबि दैखांदों होननानै बुंथिदों आरो सुबुंफोरखौ गाव गावनि न'आवनो थानो बिथोन होदों। थांनाय 5 मे खालि गोबां अखा बारहुंखा बारनायनि उनाव रायजो सरकारा रायजोफोरनि खहा जानायनि खौरां आरो माखासे सावगारिफोर मोननो थाखाय सुबुंफोरखौ खावलायदों। बेजों लोगोसेनो गिबि मन्त्रि एन बीरेन सिंहआ सुजुग सुबिदानि हेफाजाबनि थाखाय दाब दाब जिल्लानि थाखाय हेल्पलाइन नाम्बार जगायनो बिथोन होदों। बेनि अनगायैबो गावनि टुइटाराव बावैसो जानानै थांनाय अखा बारहुंखाजों खहा जानाय सुबुंफोरखौ जेबो हेंथा गैयाजासे मदद होगोन होननानै फोरमायदों। स्रोद सुलुङाव खौरां मोननायनि उनाव मणिपुर पुलिसआ गोजोन थासारिखौ रैखाथि नोजोर होनानै मणिपुर रायजोनि हाजो आरो हायेन ओनसोलनि जिल्लाफोराव अपारेशन खालामनाय जादोंमोन। गोख्रों अपारेशन खालामनायनि जाहोनाव गोबां बिबांनि हाथियार आरो गुलि बारुद दोनथुमनाय थावनिखौ संदाननो हादोंमोन। रैखाथि हान्जानि बेबायदि गोख्रों अपारेशन खालामनायनि जाहोनाव गंसे कार्बाइनजों लोगोसे गंनै मेगजिन, गंसे 9mm पिस्तलजों लोगोसे गंसे मेगजिन, थरब्रै 36 HE ग्रेनेड, गर 50 गोथां गुलि, 750 ग्रामसो जानाय थरपा PEK IED बमा, गं 6 SLR, गंसे 75 डेटनेटर, थर 8टा 32 नम्बरनि हेन्ड ग्रेनेड, थरनै बेलिस्टिक कार्ट्रिज, मोनसे टियार सेल, थरसे C90 MK3 ग्रेनेड, थरनै 80 ग्रेनेड MK1, मोनसे बिकार्ड स्ट्रिप आरो मोननै वाकी टकीजों लोगोसे चार्जार बायदि रोखोमनि हाथियारफोरखौ बिष्णुपुर जिल्लानि आइमल गामि आरो इरेंबाम गामिनिफ्राय जब्द खालामनो हादों। बेफोरबायदि गोबां हाथियार बोखांनो मोननायनि गेजेरजों रैखाथि हान्जाया गोजोन थासारि लाबोनो आरो खैफोदखौ लासै लासै फोजोबस्रांनो नाजानानै रैखाथि होनायखौ नुनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।